बर थानाय दारा सलिंतागा बुबाक राबाय मांलायनायनि सलेंताव बुबार मालायनाय बर फाइमान नों कुमारघाटनि हिमी फैका नो फुंनिसो अखाबो हि फाइमानि रां रावबो किसा खम जबा आवबो बगिना डाइरेक्ट गारि गावी मांलिया एमने नि प्रॉब्लम तम तंग मने ताबो आगे का सावबो बेमार बारायो याथि तां सबे माखि दिखा काई अच्छा नि मुंग तम बिराव जय त्रिपुरा तम बिराव जय त्रिपुरा नों बसुक बुबाग्राना बसुक जराते बुबाग्राना हमजागी फैमाने बुबाग्राना आनि निजेनि निजेनि साबसिनस्लाय साम बेसे हामजागौ बुबाग्राना आसुक हमजागो नो बुबाग्रानि खाया आं फैफा मानो एमने नों बुबाग्रा बे मालाय डिमान्ड रकनि बागै फायना आमनि मालायनि बागै फायो एमले मांलायनायनि हामजावै आं मांलायनायनि मुसुं दा हामबाय ओंखाय नों ताबु हिमी थानाय ना किछु एक गारि गावी थानाय जे हिमांसे हिं नायग्राना जे समय लिंनाय आप्रुना गारि बे कावै थानाय रां ओंखाय नों ताबु आं नतलाङि थानाय नों थानाय थाङै मानो दा हामबाय फैदि आच्छा